फास हालो धर्मनगर पूर्व बाजारनि चौक फालमानि दाबावो आचमसा पुलिसनि चक्रबमुं मानजाखा गोबां कुकमारिनि फादर हानि चौक ते गामिनि लोकल चौक पार्टी मुंगो खरक थामनो रंका पुलिस फियाबा पुलिस फाइमानि तेरमानि खारि थांबायखा चौक फालमानि दाबानि नकफां बिसिकलकमा जरा रमैनो धर्मनगरनि पूर्व बाजार आमचायो गोबांमा फालनगो चाया लामाते फालजागै दंगो फादर हानि चौक ते गामि आमचानि लोकल चौक वाय गोबांमा स्कांगो अ फालनग रगो पुलिसनि चप्रफुंनि यागुलो सालसा सालनि चौक फालमुं थागजाक दं फानो आबुनि यागुलो हायनो हाय बागरुं बालायै जेंलाय फिरो चौक फालमुं आबुनि बागै फास हालो हायनो हाय धर्मनगर पूर्व बाजारनि चौक फालमानि दाबावो आचमसा चप्रखा पुलिस मानजाखा गोबां कुकमारिनि फादर हानि चौक ते गामि आमचानि लोकल चौक पार्टी मुंगो खरक थामबरकनो रंका पुलिस फियाबा पुलिस फाइमानि तेरमानि खारि थांबायखा चौक फालमानि दाबानि नकफां सीपीओ आईएएस प्रोबेशनर अभिषेक और इसके साथ में ओसी धर्मनगर और सारे स्टाफ ने मिलकर आज ये रेड की है ईस्ट मार्केट में। अभी हम रेड चल रही है, देखते हैं क्या क्या होता है। कोई अरेस्ट हुआ क्या? हाँ, अरेस्ट हुए हैं लोग, अभी 3-4 लोग अरेस्ट हुए हैं, बाकी लोगों को हम अभी पूरे सर्च कर रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट चिनी खरा।